खुलुमबाय दिनै 10 जानुवारि 2024 बुधबार कुतुब मीनार मेट्रो बादायाव सासे आइजोआ खारबाय थानाय रेलगारिनि सिगाङाव बारजुमनानै थैदों। नाथाय बे आइजोआ मानि थाखाय बे जाथायखौ खालामखो बेखौ मिथिनाय जायाखै। थैनाय आइजोनि मुङा जाबाय महिमा। उत्तर प्रदेशनि शाहीजानाव फिसाज्लाया बिफाखौ बुथारदों। गनजों बुयै बुयै बुथारदों। बिफा आरो फिसाज्लानि गेजेराव फिसा बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय जानायाव बे जाथाया जादों आरो जाथायखौ खालामखांनानै दायनिगिरि फिसाज्लाया स्पटनिफ्राय खारखोमालांदों। बुथारजानाय बिफानि मुङा जाबाय रामराज आरो दायनिगिरिनि मुङा जाबाय सन्तोष, 25 बोसोर बैसोनि। BPF हानजाया दरं उदालगुरि लकसभा बियाबाव बिजाथि फोसावनो गोहो गैया। हाग्रा महिलारिया गावनि बिदा फंबायफोरनो कन्ट्राक्चुएलनि साख्रि होनानै गोबांखौनो थगायबोदों होननानै प्रमद बर'आ बुंदों। बिथाङा थगायलांनाय बिथांमोना जेंनायाव खोख्लैलांनाय मानसिफोरखौ जों जेंनानिफ्राय बोखांदो। बेखौ बुंनो थाखाय आग्रामा महिलारि बिथाङा लाजिनांगौमोन। गावनि बिदा फंबायफोरनो बिथाङा कन्ट्रेक्चुएल साखरि होनानै गोबांखौनो थगायलांदों। दा दिनै बे बिदा फंबायफोरखौ बोरैहाय बासायनो हायो, बिथांमोननि साखरिफोरखौ रेगुलार खालामनानै बिथांमोननि जेंनाफोरखौ सुस्रांनानै जों बिथांमोननो मोजां मोनसे संसार जानो हानायनि परिबेसखौ बोरै दानो हायो बेखौ जों नाजागासिनो दङ। खुनु साख्रि होनायनि खोथाखौ बेवहाय लिराखै, नाथाय साख्रिखौ जों होनो हायो, बेयो जोंनि मोन्थाय, बेखौ रावबो होबथानो हाया। जोङो थाबैनो मोनसे हाइकर्ट सोलिगासिनो दङ। बे हाइकर्टनि अपिनियनखौ लानानै थाबैनो जोङो जायफ्रा टेट पास जाना दङ बिथांमोननि थाखाय इन्टारभिउ जोङो खालामगोन आरो बे इन्टारभिउनि गेजेरजों एपइन्टमेन्टखौ होगोन। आरो सेकेन्डारियावबो जोंहा 1400निख्रुइ बारा भेकेन्ट पस्ट दङ, बिनिबो इन्टारभिउआ थाबैनो जागोन। आरो हायार सेकेन्डारियाव 141 साबजेक्ट टिचार भेकेन्ट दङ, बिनिबो इन्टारभिउआ जागोन। दा बे इन्टारभिउआ जानायनि थाखाय जिखिनि इन्टारभिउ लानायनि थाखाय लाहार फाहार बेखौ जों खालामगासिनो दं। NISनिफ्राय जाय बिथांमोना डिएलएड लादोंमोन बेखौ BTC बिनि सायाव जों रायलायगोन मा खालामनो हायो। मोनसे पलिटिकेल कुइसन जे BPFनि जि प्रधान हाग्रामा महिलारि दरं उदालगुरि समस्थियाव बिजाथि होनानै गावसोरनो देरहागोन होनदों। दिनै UPPL दोलोनिफ्राय गोबां सुबुंफोरा बेयाव बाहागो लाफैदों आरो गोबां जयनिं जादों। बेनि सायाव मा बुङो? हाग्रामा महिलारि बिथांनि बुंनाया दा रज'ला। बिथाङा गोदो बुंनाया रज'योमोन, नाथाय बिथाङा रायजो राजाफोरखौ ओरैबायदि थगायबाय, ओरैबायदि मिसा खोथा बुंबाय आरो जिखिनि सोबख'नाय, थगायनाय, नासयनाय जि मोनसे राजनिति सालायलांबाय, दा बिथांनि खोथाखौ रावबो मानिया। आरो दरं उदालगुरि समस्थियाव बिथाङा बिजाथि होनो हानाय नङा, आं बेखौ सानो। मानोना बिथाङा दिनै बिजाथि होनो हानाय अबस्थायावनो गैया। खालि बिथाङा रायजो राजानि सिगाङाव गावनि खोथाखौ बुंदों आरो गावनि वार्कारफोरखौ लाखिनो थाखाय बेफोर खोथाखौ बुंबाय थादों। दा हाग्रामा महिलारिया खुनु इलेक्सन देरहानो हानाय, BPF आ खुनु मोनसे इलेक्सन देरहानो हानाय पजिसन गैया। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।